ओंखारनानै फैबाय आं नोमा नोम्फानिफ्राय गोसो गोथौ गोरबोजों मोजां मोनलायनानै गोदाव सोराव आनि थानि आलाय सिलाय हालाय हाफाय। खुलुमबाय लोगोफोर, के थांखि ब्लग चेनेलाव आरोबाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आसा खालामदों भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै। रायजोफोर, गसाइगावनि सासे आइजोआ गुबुन सासे आइजोजोंहाय लानानै थांखारजादों होननानै बुंदों फेसबुकनि गेजेरजोंहाय कन्टेक्ट खालामलायनानै। दा बिनि हौवाया मा फोरमायदों नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासे नायलांब्लानो जाबाय, अब्लानो नोंथांमोना मिथिनो मोनगोन आरो आइजोआ बबेनि आरो बे आइजोहा सासे बिसाबो दंखायो होननानै बुंदों। बेनिखायनो नोंथांमोना बबेयावबा जुदि नुसनोब्ला बे आइजोखौ हमनानै दोनब्लानो जाबाय आरो बिनि बिसायनोहाय गथायनानै होनो हागोन होननानैहाय बेयावहाय फोरमायनानै होदों। अब्ला बिनि बिसाया मा फोरमायदों नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासे नायलांब्लानो जाबाय आरो खोनासंब्लानो जाबाय। बे जाथाया सिगांनिफ्रायनो एसे मोनथिबोखानाय बायदिमोन आरो आङो। ओमफ्राय दहाय जोङो जेन'बा दिनैहाय दा गारियावहाय हा लानो होननानै फैसा हैनो होननानै ओंखारलांदोंमोन आरो। ओमफ्राय ओंखारलांनायनि उनावनो आंनि हिनजावा जोंनि उनावनो ओंखारलांबाय जाहैबाय माबा कुसुगावआवहाय। ओमफ्राय बेनिफ्राय कुसुगाव बास कुसुगाव थांदों जाहैबाय स्टेन्डआवहाय। माबानिफ्राय गामिनिफ्राय कुसुगाव थांदों। औ, गामिनिफ्राय न'निफ्राय आरो माबाया गामिया 3 नम्बर रुपनालपुर नालाय। औ, कुसुगाव एरिया। ओमफ्राय बेनिफ्राय दाना कुसुगाव बास स्टेन्डआवहाय गारि नेबाय थादों जाहैदों। ओमफ्राय जोंनि गामि खाथिनि नुनानैहाय जेबो होनासैनो बहा थांनो नागिरदों बेबा होननानैसो सानना थादोंनो। ओमफ्राय दाना उनावहाय बे उन्दैया आंनो खोन्थाहरदों आरो नोंसिना आब'आ ओरैसो थांनो नागिरदों, माबाफोर जादोंमोन नामा? जेबोआनो जायाखै होनना बुंदों आरो आङो। ओमफ्राय नामा मा नाम नोंनिया? आंनिया जथि दैमारि आदा। ओमफ्राय हिनजावनिया? हिनजावना हांमा नार्जारि। ओमफ्राय गथ' साबेसे? गथ'आ सासे आदा, 7 बोसोरनि। 7 बोसोरनि गथ' दं? औ, फिसा हिनजाव। ओमफ्राय सोरबा लांखारनाय बायदि सन्देह नामा? लांखारनाय बायदि सन्देह आङो आदा खोनाबाय। बे मालायनि गोदै गोदै रावाव गोजावनानै गलिनानै थांनाय बायदिसो आदा खोनाबाय। बै माने लांखारग्रा बे मानसिया हिनजाव मानसि ना हौवा मानसि? हिनजाव मानसिसो आदा खोनाबाय। औ, हिनजाव मानसि। बे लिंहरबाय थाखायोमोन सिगाङावबो, ओमफ्राय बिदिनो फनजों रायलायो, कन्टेक्ट खालामलायो आरो गावसोरो। ओमफ्राय बे हिनजावा गोदै गोदै होननानैहाय बुंहरो आरो, माने न'आव थानानै मा खामानि जानो, न'आवहाय जेबो लाब गैया होननानैहाय बेबायदि बुंहरदों आरो। ओमफ्राय आङो दाखालि एसे न'आवहाय बेखौ मिन्थिनानै आङो एसे न'आव दावराव जानाय जादों आरो दाखालि। बे 3 सानब्रैसोनि सिगां। ओमफ्राय बे नै जायबा लांखारनाय बेखौ बबाव लोगो मोननाय बेलाय? बे लांखारग्राया फेसबुकआवहाय लोगो मोननायसो आदा खोनाबाय। फेसबुकआवसो लोगो मोननाय जाहैबाय? औ, फेसबुकआव लोगो मोननानै गावसोर मेसेन्जाराव रायलायलायबाय, ओमफ्राय बेनिफ्राय वाट्सएप नाम्बार हरलायलायबाय, कन्टेक्ट खालामलायबाय, बेबायदि आरो। ओमफ्राय जेबोथ' नोंसिनि गेजेराव नांलाय खमलाय जायाखैमोन बेलेग बाथ्राखौ लानानै? बेलेग बाथ्रा लानानै न'आव जेबो दावराव गैया आदा खोनाबाय। जेबो दावराव दावसि जायाखै न'आव बेलेग बाथ्रा लानानै। आङो बे मोजांनि थाखायसो बुंदोंमोन आरो, बादा होदों। दाखालि आङो एसे दावराव जानाय जादों आरो बेनि जुनैनो। बे फेसबुकनि थाखायनो आरोना? औ, फेसबुकआव ओमफ्राय बिदिनो फन नाम्बारखौ लिरख' लानानै दोननाय। ओमफ्राय आंथ' मबाइलखौ होआसैना आदा दाखालि। ओमफ्राय सिम गोदान बानायना लायदों आरो आंखौ थगायनानैहाय। ओमफ्राय सिम गोदान बानायना लायनानै दोनखोमानानै बाक्सु सिङाव दोनखोमानानै लादों आरो। बेयो फन नाम्बार लिरख'ना लानाय, ओमफ्राय सिम गोदान बेखौ दोनखोमाना लादों आरो। ओमफ्राय आङो बेखौ मोननानै आङो एसे दाखालि बुंदोंमोन आरो, आं एसे बुनायबो जादों आरो बेनि जुनैहाय। ओमफ्राय आं सिगाङाव खोनानाय बायदिबा दिनै 5 थारिख ना, 5 थारिखआव थांगोन मागोन होननानै एसे रायलायलायनाय खोनाखादोंमोन आरो आङो। माने हाबा जाहैनो होननानैहायसो बेबायदि खोथा रायलायलायदों आरो। 5 थारिखआव हाबा दं, मा दं, हाबा जाहैगोन थांगोन होननानै। ओमफ्राय न'निफ्राय खारनाय समाव न'आव रावबो गैयामोन? न'निफ्राय खारनाय समाव रावबो गैया आदा। जोङो दा गारियाव आइबो जोङो गासिबो न'खरैनो माबायाव हा लानो होननानै फैसा हैनो ओंखारलांदोंसोमोन आदा। ओमफ्राय न'आव जेबो मा बुस्थु गैया बेनि? खोनाया आदा? माबा मोनसे बुस्थु लांफादों नामा न'निफ्राय? सोरनि हिनजावनि? गावनि बुस्थुखौ लांफादों नामा? गावनि माबायाथ'
गानग्रा जोमग्रा एसे गैया आरो गस्लाफोर ओमफ्राय गस्लाफोर गैया ओमफ्राय दख'ना गैया बे आरो फैसाफोरखौथ' गैखाया फैसाखौथ' मोनखायाखै आरो फैसाखौ थाइसेबो होखायाखै दाखालि दावराव जानानै बिदिनो बेनि आखाइयावहाय 1000-1200सो फैसा दङ आरो ओमफ्राय नों दा मा खालायनो सानो हिनजावनि दा जेनेबा गोमादों आङो दा बेखौनो खावलायनो सानो आरो आंहाबो फिसा हिनजाव दङ सासे आङो दा गावखौहाय खावलायहरो आरो माने न'आव फैफिनदों आरो स' अब्ला रायजोफोर जोंथ' दा भिडिअखौ नुबाय दा जायफ्रा बे आइजोखौ सिनायो जुदि बहाबाफोर नुसनदोंब्ला निश्चय हमनानै दोनगोन होननानैहाय आसा खालामबाय आरो बिनि बिसायनोहाय गथायगोन होननानैहाय नोंथांमोनखौहाय भरसा खालामनाय जाबाय गोजोन्थों भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय आरो हायोब्ला भिडिअखौहाय हाजासे शेयार खालामनानै हो जेन' थाबैनो आइजोखौ मोननाय बायदि आरो माखासे आइजोफ्रा जुदि बेफोरबायदि सानदोंब्ला जाहाथे बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव थानाय बायदि बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि